नै जोंनि गेजेराव सासे अनजायग्रा फिसा दं जाय बे गथ'आ नै नों एसे ओंखारबोनाय बिनि आथिङा दंब्लाबो नाथाय जोनोमनिफ्रायनो बिनि खुलुमबाय दिनै आं बे ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय गासै जायफ्रा बेखौ नायग्रा अनसायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय आरो दिनै जोंनि गेजेराव जोबोर रंजाथाव जाय बे दुखुथिया हावरिया न'खराव गोजान जायगानिफ्राय बिश्वनाथ सारिनिफ्राय मानगोनां सार जसेफ नार्जारी जोंनि अल बर' काथलिक एस'सिएशननि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथांखौ आङो आंनि अननाय आरो सिबिनाय होनाय बिथांखौ आं सिगाङाव गोजोननाय थाबाय जय जिसु आरो लोगोसे जोंनि अनजायग्रा फंबाय जस इस्लारि बिथाङा सासे गियानि आरो बिथाङा जोंनि नैबे दुखुथिया बेहेरबारि गामियाव आरो बे दुखुथिया हावरिया न'खराव दिनै सासे अनजाग्रा गथ' बेखौ जों लोगो हमनाय बिथां अल बर' काथलिक एस'सिएशननि मुङै आरो बिथां मानगोनां जोंनि अल बर' काथलिक एस'सिएशननि एडभाइजार बिथांखौबो आङो गोजोननाय थाबाय लोगोसे आरोबाव जोंनि गेजेराव मानगोनां जोबोद मावथि बिथाङा सासे डक्टरबो मावो आरो बिथाङा गोबांथार समाजखौ सेवा खालामो आरो मण्डलिनिबो दैदेनगिरि पाथासि पारिसनिबो दैदेनगिरि बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरो बिथाङा जेरै जोंनि अल बर' काथलिक एस'सिएशननि सासे बिथाङा एडभाइजार बेनिखायनो बिथांखौ आङो वेलकाम खालामो लोगोसे अनजायग्रा फंबाय स्टेफेन दैमारि बिथाङाबो जोंनि अल बर' काथलिक एस'सिएशननि एडभाइजार हिसाबै कनभेनर हिसाबै बिथांखौ जाय जेरै जोंनि गेजेराव सायख'नालाय बिथांखौबो आङो वेलकाम खालामो आरो बिथाङाबो जोंनि गेजेराव सासे सोद्रोमा इसोर खावनगिरि बिथांखौबो सिगां वेलकाम खालामनाय थाबाय गोजोननाय थाबाय दा बे समाव बेयो जोङो दाब दाब जायगायाव बे अल बर' काथलिक एस'सिएशननि मुङै माखासे धोरोमनि हाबा मावनायाव आरो कारिजमेटिक रिट्रिट खालामनाय दिनै बे बेहेरबारियावबो लाइमोनथि फारि सिङाव बिथांमोननि थ्रुयैनो बे हाबाफारिखौ मावनाय जादोंमोन आरो दिनै जोबथा बे समाव बे दुखुथिया न'खराव बिथांमोना बिजिर खालामफैदों लोगो हमनो फैदों आरो बे बिजिर हमनो फैनाया बे दुखुथिया न'खर बे न'खरा धोन दौलत थाखा फैसा होनो हायाब्लाबो नाथाय बे न'खरनि थाखाय बिनानै होनो आरो लोगो हमनो थाखाय फैनाय नायदो सासे दुखुथिया बे संसाराव सोरबा इसोरनि होनाय सोरबा जोनोमनिफ्राय खाना सोरबा जोनोमनिफ्राय लेंग्रा लेंग्रि सोरबा बेबायदिनो बिमानि गोरबोनिफ्रायनो सोरबा रायलाय रोङै इसोरनि होनाय दा जोंनि गेजेराव सासे दुखुथिया नै जोंनि गेजेराव सासे अनजायग्रा फिसा दं जाय बे गथ'आ नै नों एसे ओंखारबोनाय बिनि आथिङा दंब्लाबो नाथाय जोनोमनिफ्रायनो बिनि आथिङा नाय दुखुथिया बे आथिङा नाय बेजोंनो बियो दुखुथिया थाबायो नानि सना नोंनि नामा मा नामोन भेर'निका नोंनि बैसोआ बेसेबां जाखो 13 दा 13 इयार्सआव जाबाय जेब्ला आङो फैजेनो बे समाव नोंसो उन्दैमोन ना बे समाव नोङो दा आं नोंनाव सोंनो लाबोबाय नोंनि बे आथिं थोंनैया बेबायदिनो नोङो गेदेर जानाय ना गोरबोनिफ्रायनो जानानै फैनाय एसे बुंनो हागोन गोरबोनिफ्रायनो नों मा बे आथिंजों जोंबादि नोंबो गोख्रों थाबायनो लुबैयोमोन नामा नोङो दा फरायगासिनो नामा बबे कलेजाव एबा बबे थाखोआव एबा बबे मा क्लासाव फरायगासिनो एसे बुंनो हागोन ना रानिखाथा गार्लस स्कुलाव फरायो रानिखाथा गार्लस स्कुलाव फरायो रानिखाथायाव बेनिफ्राय नों माबोरै थाङो रानिखाथायाव बेबायदि आथिंजों माजों थाङो गारिजों थाङो बेनिफ्राय नों गारिजों थांनाय समाव बेनिफ्राय गारि गाखोनायाव खस्थ' मोना नोङो मा एसे बुंनो हागोन ना नानि जोंनावथ' आथिं दं नोंनावथ' आथिं दंब्लाबो आथिङा बेनिफ्राय गासैबो बे थाबायनो हायिबायदि बेजोंनो थाबायो बेनिफ्राय नोंनि गोसोआव मा थांखि दंमोन नों मा जानो थांखि दं जोबनायाव ना प्रफेसार ना इन्जिनियार ना डक्टर नोंबो गोसोआव थुलुंगा दं नामा नोंबो आथिं गैयाब्लाबो एबा आथिङा दंब्लाबो दिनै नोङो थाबायनो बेबायदि जोंबायदि गोख्रों हाब्लाबो नाथाय नों जिउआव गोख्रों जानानै नोङो मा फरायनो गोसो दं नामा फरायनानै नों माबायदि फरायनो गोसो होनानै माबायदि जानो सानदों बेखौ बुंनायसै आं फरायनानै आं फोरोंगिरि जानो गोसो फोरोंगिरि माने फोरोंगिरि जानो सानदों प्रफेसारफोर जानो सानदों जोबनायाव दा नों मा क्लासाव फरायगासिनो दं आं 6आव फरायो क्लास 6आव फरायगासिनो दं अब्ला दा नोङो जेब्ला नोङो स्कुलाव थाङो बेनिफ्राय नोंनि आइ आफामोना बेबायदि नोंखौ माबायदि बिमा बिफाया नोंखौ मा गोरों गोरा ना बिमा बिफाया बिदिनो थाखा फैसा दङ नामा दिनै नोंनि बाबाया मा मावो नोमाया मा मावो
जोंनि बाबाया दंफां हायो दंफां हानानै जोंखौ फोरोङो ओमफ्राय जोंनि मामिया खामला मावो ओमफ्राय बोरैबाला ना गुरहैयो नोंनि नोमफाया गोबांथार दुखुथिया बियो दंफां हानानैब्लाबो दंफां हानानैब्लाबो मालायनाव गुबुनाव बेबायदिनो खस्थ' खालामनानैब्लाबो नोंसोरखौ फोरोंदों ना बेनिफ्राय नोमायाबो बिदिनो मालायनाव खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो नोंसोरखौ फोरोंदों दा बेनिखायनो नों गाबनो ओंखारदोंना सना नोंबो जेरै आथिङा थाबायनो हाया बेजों लोगोसे नोमानाव भाया गोबां दुखुथिया दा नोंसोर नोंखौल' फोरोङो ना नोंनि गासै न'खराव बिदा फंबाय बिबोनाव साबसे दं बेखौ बुंनो हागोन साबसे दं साब्रै नोंनि आब' देरसिन दं नामा हाबा दाबो जाबाय फरायगासिनो नामा ना हाबा जाबाय हाबा जाबायना नै अब्ला जोंनि खाथियाव नै बे नोंनि मा जायो आब' नों मा क्लासाव फरायगासिनो दं आं क्लास 8 आव फरायो बे नोंनि मा जायो बिनानाव आदसा बेनिफ्राय नोंहा देरसिन बिब' दंबायो नामा औ हाबा जाबाय नोंनि नोमाया थारैनो दुखुथिया ना बे नों दुखुथिया बे नोंनि फिसाजो औ आंनि फिसाजो नों फिसाखौ जोनोम होनायाव नोङो गोरबोआवनो बिदि मोनखादों ना बे जोनोमनि उनाव जादोंमोन गोरबोनिफ्रायनो बिदिनोखा बियो बेनिफ्राय नोङो मा मावो आं बिदिनो खामला हाजिरा मुजिरा मावनानै खस्थ'यै फोरोङो फिसाफोरखौ आयदे अनदागाफोर सासे बर' बिमाफोरनि गेजेरावबो गावनि फिसाखौ थुलुंगा होनायजों फिसाफोरखौ अननायजों गावनि जानायफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गोबां बिमाफोर बिफाफोर दं खामला मुजिरा मावनो जानाय बेनिखायनो अनजाग्रा गासै उन्दै उन्दै गथ' फरायसुला फरायसुलिफोर नोंसोर सोलों बिमाफ्रा बेसेबां अनो दिनै बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै गावनि फिसाखौ अननायजों बे लेंग्रिब्लाबो दिनै बे गथ'खौ फोरोंनायनि थांखि दं मानोना बे फिसाखौ फोरोंनायाव नोंस्रा जेब्लायबो लेंग्रिबाबो अनो फिसाखौ गोरों गोरा जाथों सान्दों बेहा उननि लाइफआव बेहा जेबो राहा गैया होननानै बे फिसाखौ आं हागौमानि सेस्था होगोन मानसि गिदिर खालामनो बेनो बिदिनो गावनि उननि लाइफनि थाखाय गोबां बेहा मावलांनांगौ हाबा दं जेब्लानाखि जों बोरायगोन बुरिगोन बेखौ नायनो रावबो गैया बेनिखायनो बे फिसाखौ मोजां फोरोंनानै गिदिर मानसि खालामनानै जोंहा खालामनो मिजिं थांखि दङमोन आफा इसोरखौ सिगाङाव दोननानै जेब्लायबो बे फिसाखौ गोरों गोरा खालामनो गोसो दङ दिनै नोंसोरनि बे दुखुफोरखौबो अल बर' काथलिक एस'सिएशननि मानगोनां एडभाइजार आरो लोगोसे प्रेसिडेन्ट बिथांमोना दिनै बे न'खरावबो लोगो हमनाय गुबै थांखि जादों नोंसोरनि थाखाय इसोरनियाव बिनानै होनो थाखाय दा बेनिखायनो लोगोसे बिफाया बहा दं बिनि बिफाया दि दंफां बिदिनो खोब आं खस्थ' खालामनानै दंफां मिस्थ्रि खामानि मावनानै जायो बबे जायगायाव बियो दंफांनि खामानि मावहैयो अरुणाचलाव बियो मावहैयो गुबुननि आन्दाराव थानाय मिस्थ्रि खामानि मावो बिनिफ्राय बियो थाखा फैसा मोननायखौ बे न'खरनि फिसाफोरखौ अननायजों नोंखौ अननायजों गरफा गरनै खामानियाव हरो बेनिखायनो दिनै जोंनि नै बिफा दं अननानै फै जाय बियो दा नोङो गाबनो नाङा मानो नोङो आंबो गाबनो ओंखारो दे नोङो मा गुबुनाव फिसाफोरखौ अननायनि थाखायनो बिसोरखौ अननायनि थाखायनो गुबुन जायगायावबो मालायनि जायगायावबो नोङो दंफां मिस्थ्रि खामानि मावनानै दंफां हाखावनानै मानो न'खर संसार जायो नामा आरो दिनै नोंनि अनथाव बाथाव फिसाया जोनोमनिफ्रायनो लेंग्रि बे फिसाखौ नोङो मा थांखि लादों आंनि फिसाखौ आङो सासे जिखुनु जा मोनसे फिसा उननि लाइफफ्रावहाय जों जेब्ला बोराय बुरै जानानै मावनो हाया जायो बे समावहाय इसोरा दुखुथिफोरजों लोगोसे थायो हावरियाफोरजों दिनै नोंनि जिउआव इसोरखौ नै जोंनि अनजाग्रा जाय नोंनि दुखुआव हेफाजाबनि थाखाय अल बर' काथलिक एस'सिएशननि जाय जेनिखि प्रेसिडेन्ट दा एसे बुंनानै बिनि थाखाय बानजायनानै एसे बुंदों इसोरा जेब्लायबो हावरियाफोरनि फोथायनायजों गसंथानायखौ नुनानै आरो जाखिनि
हाबाफारि मावनो थाखाय थांखि लायो बेवहाय इसोरा जेब्लायबो मदद होयो हेफाजाब होयो आरो गोथार जिउआ नोंसोरखौ जेब्लायबो सायख्लुम होनानै गोजौ सिन्थानि बोलोआ नोंसोरखौ हेफाजाब होगोन आवगायलांनो नोंसोरो बे गथ'खौ जिनाखि थांखि लादों बेखौ नोंसोर जेब्लायबो इसोरनो गथायबाय था आरो नोंसोर जेखि हाबा मावा मानो नोंसोर जेब्लायबो इसोरखौ सिगाङाव दोननानै नोंसोरो माव आरो नोंसिनि गथ'खौबो गोसोखां अब्लाना निस्सय इसोरा बोर होगोन आरो नोंसिनि साननायफोरखौ जाफुंसार होगोन आरो जों एडभाइजारा एसे बेनि जिउआव बोलो मोननायनि थाखाय नों फंनैसो बुंना होदो नानि नों खाथियाव फैफा फै दिनै जोंनि गेजेराव जाय बुंनो हाया जादों एडभाइजार बिथाङाबा बुंनो सानो नाथाय बिखाया गावो दुखु मोनो जायनि थाखाय बुंनो सानब्लाबो हमथानाय फैयो जोङो रंजानाय मोन्दों बे न'खराव बे न'खरानो रायजोफोरजों ज' जालायनानै मण्डलिफोरनि फालक गावबुराजों ज' जालायनानै जाजेननायनिफ्रायनो बे न'खराव थादों बिथांमोना खुसि खुसियैनो रायजोजों ज' ज'यै बे न'खरावहाय दिनै इसोरनि खामानि मावग्रा आदा दैमुलुआखौनो आरो जोंखौ दोनदों बोसोरथाम रिट्रिट खुंनायाव बे न'खरावनो थानानै खुंबाय बे रानिया गोलैमोन दा देरनो हमबाय दा क्लास 6आव थांबाय आरो आङो बे मिडियानि एबा बे जोंनि चेनेलनि गेजेरजोंनो आङो बुंनो सान्दों बे गथ'हा थांनो थाखाय उफाय गैया बियो हान्थु खरायनानै लामायाव थांनानै लामायाव अन्थाइनि गेजेरजों सान ग्रेभेलसो बिनि गेजेरजोंहाय बे रानिया थेवबो स्कुलखौ नागाराखै क्लासाव थांनायखौ आरो गिर्जायाव थांनाय आरो क्लासाव थांनाय बे रानिया मालाबाबो नागारा बेनिखायनो आङो खावलायदों दिनै बे चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना नायदों जेन ख्रिस्ट'खौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम जेन बे न'खराव माबा मोनसे जेरैखिया जेसेबां हायो जेन अनसुंथाइखौ होयो आरो आङो सरकारनिसिम खावलायगोन जाहाथे बे गथ'नि थाखाय माबा मोनसे थांलाय फैलाय हान्थिमेला स्कुलाव थांनो बिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था दं नामा आङो सरकारखौबो खावलायगोन दानि बिटिआर चिफ UPPLखौ दैदेनग्रा जोंनि मान होनो गोनां CEM प्रमद सारनिसिमबो आं खावलायगोन आरो खावलायहरो आरो जोंनि मान होनो गोनां MP जोंनि गेजेराव जोंनि समस्थियाव जयन्त सारखौबो आं खावलायो आरो फेरेंगा सारखौबो आं खावलायो आरो MLA सार जोंनावनो दङ निर्मल सारखौबो आं खावलायो आरो रोनगोरा सार जोंनाव दंजोबो आं खावलायो जाहाथे बे गथ'आ रानिखाथासिम बे न'निफ्राय रानिखाथासिम 10 किल'मिटार जायो जेन सारमोनना बे गथ'नि फरायनायखौ हेफाजाब होयो हान्था मेलानि थाखाय माबा मोनसे सरकारनिफ्राय माबाफोर दं नामा चान्स आं बेखौ दिनै बे चेनेलनि गेजेरजों सारमोनाव आखाइ खबजबनानै प्रमद सार नोंथाङा आरो सारा अनसुलाखा आरो गोबां हेफाजाब होयो होननानै आं फोथायो बेनिखायनो दिनै जाय अल बर' काथलिक चर्चनि एडभाइजाराबो दिनै गाबनायजोंनो बुंनो हायाखिसै दा बिनि गाबनाया जादों गासैखौबो अननायजों खावलायनाय बिनायजों लोगोसे जायफ्रा दैदेनगिरिफोर जायफ्रा गोरों गोरा जायफ्रा बिबानफ्राव दं बिथांमोननि बे मानगोनां जस इस्लारिनि मोदैयाबो खावलायहरदों बे दुखुथिया न'खरखौ अननायनि थाखाय आरो बे नानिखौ अननायनि थाखाय बे अननायावसो देरसिन धोन दौलत साननैसोनि थाखाय अननाया सोरगोआव अरायसम थागोन बेखायनो बे आंबो खावलायहरफायो जाय अनजाग्रा बे बियानि फिसाखौ जाय जस इस्लारि सारनि खावलायनायजों लोगोसे गासैबो दैदेनगिरिफ्राबो अननायजों जा अनसुंथाइ हरगोन बे नोंनि आङो बेखौनो खावलायो जोंनि प्रमद सारनिसिमबो जेन बे न'खरखौ एसे इनभेस्टिगेसन खालामनानैब्लाबो एसे नायो आरो जोंनि फोथायसुला फोथायसुलि बिमा बिफा ख्रिस्ट' सिबियारिफोरनिसिम आं खावलायो जेन
माबा मोनसे खालामनानै जोङो अनसुंथाइफोरखौ हरो बे फंबाया बिबोनाङा रिट्रिटनि थाखाय फैदों गावनि खामानिखौ नागारनानै बियो दंफां मिलाव अरुणाचलाव स' मिलावसो खामानि मावहैयो हाजिरा हिसाबै अरुणाचलाव थानानै फैयो इसोरखौ अननायखाय इसोरखौ मोजां मोननायखाय इसोरासो देरसिनलै आंनि होननानैहाय बियो बे सुथि लानानै फैदों रिट्रिटखौ बाहागो लानो फैदों बिराद बाख्नायजाथाव बियो गाबोन सबफोरनि थांफिनगोन अरुणाचलाव दा गावनि फिसा फिसौफोरखौ फोथांनो थाखाय दस्रा जायगायाव दस्रा स्टेटआवसो खामानि मावहैयो बिराद लाइफआ रिक्सि दा बेनिखायनो बिना होनो बे न'खरनि थाखाय आङो ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबायमोनखौ खावलायहरनाय जाबाय खेबसेबाव गोजोन्थों दा अनजागाबो जों खोनाबाय आरोबाव बिथां जाय गथ'आ माब्रै थाबायो बे अन्थाइयाव माबायदि खस्थ' मोनो नोंथांमोना एसे नायलांनो हागोन दसे उनाव दा दिनै जोङो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लोगो मोनबाय बेनिखायनो जोङो दसे उनाव जों जाय नानिनि थाबायनाया माबायदि खस्थ' खालामनानै बे अन्थाइयावबो थाबायनाङो जायफ्रा दुखु सैनाय बिसोरसो मिथिगौ बेनिखायनो बे समाव बिथांमोननिसिम हामबाय थाबाय गोजोन्थों